थानेल देपरमा बै कथार देपरमा बनि दल सन्जय न बुरि मालायनानि लगिरिनानि थांगै बुरिनि बनि यं समय बुजागै थैनानि नांखा थानेल देपरमा गुबुन खोनागा नरक स तांगै तामनि बै बुजागै थैनानि नांखा साइमालायानो फाइडिअ भिडिअ पुलानि सिमे पाइथक जरा नायदि बुजिमाननाय जतन लामसानि यूट्यूब चैनल थाने हर सन्जय देवरमा मुगै बुरै मालायनानि बागै कथार देवरमा ताई थानेल देवरमा न कल खलाई सागा फाइगा दे आनि लगिव किसा बुरै मालायनानि आनो लगिरिका दे नै हाइके सन्जय बर कुनिना आटे कक सामानि बाय कथार ताई थानेल ब थांका सन्जयनि लगिव सन्जय न बुरै मालायनानि लगिरिनानि बागै आपुरो हरनि सारा 10 तारक लाई तंगता बरक थांलायमानि आजराव हाइके सन्जय ताई कथार ताई थानेल खलाई थांलायका काइसा स्कुटी बाय बुरै मालायनानि बागै बरका थाल दुई राजा गामिव माने के बुरैनि गामिता थांलायमानि यागलो सन्जय बनि बुरै फुजा बाय मालायनानि थांका आप्रो कथा ताई थानेल हिंकै लामव तंलाय तंखा आप्रो ना पारानि लुकुरो फाय दानियल बाय कथाना ठासका बुलायखा हाइके कथार बाय थानेल कष्ट खलाई थांलायगा बरनि पाराव सन्जयनि किबोय आ सन्जयके बुरै बायसि बर थां तंइजा हलो सन्जय फाइमानि यागलो सन्जयनि नग थांलायगा बरक तीनजनानो आफ्रो बुमा बुफाना किरि जागायसि न थांलाया बरक आ बुनाय रकबा आसुक आदेखे बुना नांमानि या ठीक न बरक हरदि बर थांका किसा मिसा बुइ थाब्रा रक फना रेवै हरना नांमानि आसुक आदेखे बुना नांमानि या आबुनर आटे बुमानि बाय थानियाल थै थानानि नांखा आनो खनि बर ताबसो कष्ट तोरन वान थर्टी नाइ खरक जाबसा थै थांजामानि बाय प्रसाबे ति प्रसा सिमेन आतिंनानि सिबायका तिनी बाय वीडियो आमसुनो सितों कमेंट खलाई सादि नरक ब नेक्स्ट वीडियो तो बनाय दाक्तिनो चैनल न सब्सक्राइब खलाई जे कोंगा चैनल न सब्सक्राइब खलाई चुंबाय कुरुं तोंदे हामबाय शुक्रबारनि हरनि 10टा 11टानि खबरावनो आंबो साइमिया जों सारि पांगो 8टा बा सारा 8टाराव थांफानाय सुरु माइसामोन गुरुं गथ'काइन जावो गाय ब माइसाय थुस थुका का जों गथ'का आं बिनसे सिगां थजा काटा साइमिया का बुफुर जानि साबो जानि कल खायै थांका आंबो साइमिया साइमिया नोंखाय फुङायै बिन बाबै गोनां लाबारानानि बोसालाख्या का आदं हनै बन सजाका दैया जाक सौदे जों न खरिसिनि हाके हनै गाय दगा खुलु हनै मेने किवां सक अंको हा बर बिया थाजा हनै जों रुतुक लाख्या नोंखाय जेबे जे मुराव थां हायग्रा का लाबारावै हायग्या रावै हाये मामु संकलां आं तुथुङै हाक्या हाये आं बुनिर कल खायग्या ता दं नों बर नगो कामरो तांनानै हायदे सामाने हायेनो हायदो नों बर कमरा गामि नि साव गामति रखनि गथना साइमिया ता नों तो हाके हायेनो नोंनि तंता गाय माइति से रे सना थांसा जुगां रे सना थाङै